खुलुमबाय गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। नै जों दिनैहाय लाल किल्लायाव बेरायनो फैबाय। नै लाल किल्लायाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो नायखांनायनि उनाव मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामनो दाबाव दे। भिडिअखौ अब्ला नै नायलांदो, जागायसैयानो। लाल किल्ला सफैबाय नै। लाल किल्ला बेनो नागरटला। लाल किल्लायाव मा होनदों? लाल किल्ला मोजांथारलै। सिङाव हाबनो मोना हा? बायराजोंल' नुयो। बायराजोंल' नुयो। गाहायाव मा दं? औ जेबो गैया। आं सिङावसो हाबथारगौमोनलै, हाबनो मोना दां। मैं तो बना ही रहा, मैंने हटाया तो चल गया। चल सिलो मोड़ा हाबनो मोनोथ' सिङाव हाबहैनोसै। हाबनो मोनोबा हामगौलै। बोरै रास्ता किधर है? उधर से। उन्दैया न' सिङाव हाबहैयो हा? मारै? Apa nama? Ini video nama. गेटा हो भाई जैसे टिकट लेना पड़ता है क्या? हाँ 200 रुपया। बे लाल किल्लाखौ बेसेबां सनाव लुआमोन गोसोआव दंना गैला नोंसोरलाय? गोदो हिस्टरियाव फरायबोनो मोननाया बेखौहाय 1648 सनाव लुदों। मुगल साम्रायजोनि समावहाय शाहजाहाना सालायदोंमोन ना मुगल साम्रायजोखौहाय। बे समावनो बेहाय शाहजाहाना 1648 मायथाइयावहाय लुदों आरो बेखौ। बे लाल किल्लानि मेन गेटनि गोजौआ 108 फिट गोजौ आरो। गोसोआव दंना गैला नोंसोरलाय? अब्ला भिडिअखौ जागायनायनि सिगां सोरबाफोर दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाग्रो। आरो फेसबुकआवबो सोरबा नायदोंबा फल' खालामना हो फेसबुकआवबो। केनन गाखोनांदै लहानि नोगोर गिलिरखा दां। बेसेबा रोजाखा हा? गोदोनि राजाफोरनि दरखासोबा। वाव साइजनि सिङाव
मार्केट दंबावोसो नै सिङाव लाल किल्ला सिङाव मार्केट दं मुगल साम्रायजोनिफ्राय सोलिनाय सान्ता बाजार बियो बिस्रा बेगसो नायनो बिस्रा दाहाय फैनायाव नायगोन फै बढ़िया बढ़िया है दा साइज साइज दंखायोलै नै साइज नै मा लाखो उन्दैया आयो हो हो अट' गैला उन्दै अट' आच्छा आयै नै आसाना साइज साइज नांगौबा फैसा सोना हर बायना लांफागोन आं जि मोजां मोजां दं हा औ नरेन्द्र मदि मिउजियामाव हाबनो मोनसिगोन नै बे गुफुर न'आ नबात खाना होनो बेखौ मुगल साम्रायजोनि समाव बाहाय सोरबा आलासि फैयोबा बेहाय सानसे गान दामबाय थायोमोन परम्परा गान दामोमोन बाहाय दामनाय देनाय नबात खाना न'आ बेनो नखर खानाबो होनो बेखौ दानि गोदानाव खिन्थु नबात खाना होनो बेखौ बै न'आ जाबाय मुगल साम्रायजोनि समावहाय शाहजाहाना बाव जिरायनानै पाब्लिकफोरनि बा गावनि रायजोनि मानसिफोरनि दावराव दावसि जानाय मा जानांगौ मा नाङा बेफोरखौ खोनासङोमोन आरोमा बे न'आव जिरायनानै उन्दैया बाबाय नामा हो हाय नायलाय उन्दैया बहा दालां दा थाबायनो हाला नो आंजोंसो फानजागासिनो आथिं रुबायबाय नायलाय उन्दैया बामजाबायसो आयु थाबायनो हाला नो आथिं साबायनो माबे मानोथो बामजाखो नोङो मानोथो बामजाखो नोङो बै गुफुर गुफुर नुहुरनाया मस्जिद बै गेजेरनिया दुगैग्रा उन्दैफोर दुगैग्रा राजा रानि दुगैग्रा ओमफ्राय मोनसेया ड्रेसिं रुम ओमफ्राय बाहायनो मा दङमोन जाहैबाय गुदुंजों दै गुदुंजों दुगैनोबा दै गुदुंनि बेबस्था दं गुसुजों दुगैनोबा गुसुनि दं ओमफ्राय बैयाव मोनसेयाव गलाब बिबार माने बेखौबो दुगैनायाव बेजों मा होनो बिदिखौ मोदोमनायनि आरो जिखुनु गलाब बिबारबो मोदोमोमोन जाहैबाय दा नैबेनो जाहैबाय हामाम सिङाव गाहायथारसो
रानि मोसाग्रा रानि मोसाग्रा रानी मुझे lantaran ayo goजौआव बागर दंजोबो नै बेहायबा मामोन लै नैबेयावबा उन्दैया बेराया माबा बाजाबाय एसे थायो बामजाबाय एसे थायो सही हामाम बेनो सही हामामा बै सिङावनो आरो दुगैग्रा न'आ बे सिङावनो बेहायनो दुगैग्रा रुमबो दं ड्रेस गानस्लायग्राबो दं बे आरो ओमफ्राय नै बियो मस्जिद बे फेम्फा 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 मेल्ला दं फुजारिफोर थाग्रायाबा बोरै जायोमोन बायदि खालामना फट'ला हाय ओइ दावलेब असिया न'आ साइस ओरै जायोना बाहाय दै थायोमोनदां गोदो बेथ' जेबो गैया बे गेजेरनि थख'ख' न'नि नामा जाहैबाय हिरा महल बेयावबा मा खालामोमोन फुरनि फरेनारा जाथि जाथि गुफुरनि बेबो न'फ्रालाय साइज नै गोदोनि लुजोबनाय बेयो गासिबो मार्बल अन्थाइबावसो बेयो नै मार्बल अन्थाइ जोबसो साइज नै मार्बल अन्थाइखौनो गोदोनि समाव नै माबायदि हादों बहा थांबावो एबार शपिं मार्केट ओंखाम फैबायलै आंहा थालिर आं थाइसेल' जादों आइसक्रिम दासो मोनाना आइसक्रिम जाजाबावो आइसक्रिमखौ दहाय सानावनो जानांगौमोन दा मालाय गोसोनि रुजुराव माबा फोरमायलायदों दासो रायलायनाय जायासै
मा मानिमोन औ बेनिनो नेरसोन गोदोनि बायदिमोनब्ला दा मदिया राजामोन रा राजा जाबायमोन बियो मा दोनोमोन बाहायबा दानो माबा दोनग्रा साइसनि बेबो बैयावबा सोर थायोमोन राजा थाग्रा नङाबा बोरै जायोमोनलै साबनर भदौ मन्दपसो बेयो मामोन बेयो फुख्रि बायदि बेरायखांबाय थांसै मिउजियामाव गैया हाबनो मोनासै मोनसे मिउजियामाव हाबनो नागिरदोंमोन माने सासेयावनो 100 थाखानो 100 थाखा होनायनि हाबासै जों बेबा मा दं मा गैयामोन 100 थाखा गाहाम बिराद मोजां नै ओरैबो ओंखारलांसै ओइ उन्दैया मा जालायखो नै नुजोब्बाय नोंखौ भिडिअ'आव सिदा थाबाय फाहामजादो नङाबा mau sampai nama menciak mana Kangaroo sampai